সকলো ৰাইজে আজিৰ পৰা যাই পেলাই নিজৰ অঞ্চলত সভা সমিতি কৰিব আৰু ইয়াৰ পিছত কোকৰাঝাৰত এখন বিশাল ৰেলী হ'ব, জোনাইত এখন বিশাল ৰেলী হ'ব, ইয়াৰ পিছত মৰিগাঁৱত হ'ব, দুধনৈত হ'ব, ডিফুত হ'ব আৰু উজনি অসমত ডিব্ৰুগড় নহ'লে শিৱসাগৰত আমি বিশাল সভা আয়োজন কৰিম। আমি দেখুৱাই দিম যে জনজাতিসকল শক্তিশালী মাত্ৰ নহয়, অধিক শক্তিশালী হয় আৰু অসমখনক চাৰিসীমা যদি জনজাতিসকল যদি নাথাকে এই অসম কেতিয়াও সুৰক্ষিত নহয়। खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आं माखासे भिडिअफोरखौहाय लानानै फैबावबाय। रायजोफोर एसटिआ जेसेबांसिमहालागै सुस्रांजाया, बिनि जेंनाया सल्भ जाया अब्लासिमहालागै आङो भिडिअखौहाय एसटिनि थाखायनो लाबोबाय थानाय जागोन। जों बयबो मिथिगौ जोंनि बर'नि गेजेरावहाय एसटिनि दावरावआ बारानिफ्राय बारा गोमखांदों। दा नैबे एसटिखौ लानानैनो आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन। गिबियाव नोंथांमोननो आं नैबेनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आरो भिडिअ हगारनानै होनो सानदों। मैया 16 नभेम्बरमोन। दा मैयानि समावहाय बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान। दा बर' थुनलाइ आफादा बर' रावखौहाय रैखा होनो थाखाय बे मैयानि 16 नभेम्बर खालार खालि बिथांमोना जोनोम होदोंमोन। जोंनि बर'आ बे बर' थुनलाइ आफादनि थाखायनो बर' रावा गेवलांदों आरो बर' रावाबो भारतनि संबिधान 8 सारियावहाय सोसनजादों। दिनैहाय जों बिसोरनि थाखायनो जोंनि बर'फ्रा बेसिमहालागै दावगाबोनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर। अब्ला रायजोफोर गाजा गोमजायै बर' थुनलाइ आफादा मैयानि समावहाय मावफुंनानै थांबाय। दानिया जोङो नैथियावहाय सावरायगोन फानिराम ब्रह्म। फानिराम ब्रह्मआ जोंनि जेंनाखौ नुखानानैबो, बर'नि जेंनाखौ नुखानानैबो सासे लिडार जानानैबो मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना खोनासं। बिनायनि अधिकाराथ' बयहाबो दङ। बे गतिके मोननांगौ अधिकार हिसाबै बिसोर बिदों। दा एसटि मोननांगौ मोनैया बेथ' नियमनि खोथा जाहैबाय। जुदि नों बादा होबाबो मोननांगौल' मोनखागोन, बादा होआब्लाबो नों मोनखागोन। बे गतिके आङो बेखौ बारा माने कन्ट्रभार्सियाव लांनो नागिराखै। एसटि बिग्राफ्रा बिदों हिसाबै बिगोन। माने बे हिसाबै जोंहा बहाय माबा मोनसे माने कन्ट्रभार्सियेल खोथा रायलायनांगौनि खोथा गैया। बेखिनि खोथा। बिनायनि अधिकाराथ' बयहाबो दङ। बे गतिके मोननांगौ अधिकार हिसाबै बिसोर बिदों। दा एसटि मोननांगौ मोनैया बेथ' नियमनि खोथा जाहैबाय। जुदि नों बादा होबाबो मोननांगौल' मोनखागोन, बादा होआब्लाबो नों मोनखागोन। बे गतिके आङो बेखौ बारा माने कन्ट्रभार्सियाव लांनो नागिराखै। एसटि बिग्राफ्रा बिदों हिसाबै बिगोन। माने बे हिसाबै जोंहा बहाय माबा मोनसे माने कन्ट्रभार्सियेल खोथा रायलायनांगौनि खोथा गैया। बेखिनि खोथा। रायजो राजा नोंथांमोन, बे रावखौ खोनासंनो थाखायनो नोंथांमोना नैबे फानिराम ब्रह्मखौहाय देरहाहोदोंमोन नामा? बेबायदि लिडार बानायदोंमोन नामा बेबायदि राव बुंनो थाखायनो? फानिराम ब्रह्म नोंहा एसटिनि सायाव जेबो नलेज गैया नामा? नों एसटिखौ मिथिया नामा? फंसेबो खोथा बुंनो हाद्लायै? ना नोंथांमोना एसटिनि खुगा बेखेवब्लानो गाद्दि सेजागोन होननानैसो सानदों नामा? अब्ला नोंथांमोनानो एसटिखौ फानदों। बर' हारिखौ नोंसोरसो फानदों। अब्ला लोगोसे जानानै बाथ्रा बुंबावनाय जोङो नुनो मोनबाय रायजोफोर। अब्ला नायदो माबायदि बिपिएफ पार्टि बियो। बेखौनो रायजो राजाफ्रा आर'नाइ गानहोनानैहाय देरहाहोदों। मा नोंथाङा सानदों नामा रायजो राजानि सिगाङावहाय आं लिडार होननानै आर'नाइ गांसे गाननो मोनगोन, आर'नाइ गानहोजानो मोनगोन, बेखौल' साननानै लिडार जादों नामा? हारिनि जेंनायावहाय गसंथानो थाखाय लिडार जायाखै नामा नोंथाङा? एसटिनि सायाव कन्ट्रभार्सि खालामानो अब्लालाय मानोथो लिडार गसंखो? नोंखौथ' देरहाखांनायनि उनावहाय हाग्रा बिफाननि मन्थ्रि फसंदों, हा हुनि बिगोमा बानायदों। जेसेबां दिनसिम नोंसोरो सरकाराव थागोन एसेबां दिनसिम नोंसोरो
सिखावफोरखौ हमनांगौ आरो बेबायदि इलिगेलि हाबसननायफोरखौहाय होखारनांगौ बे दायथ'आ नोंथांमोननि सायाव आरो नन एसटिफ्रा दे एसटि बिदों बेखौ नोंथाङा फंसेबो बाथ्रा बुंनो नोंहा जेबो गोहो गैमारा नामा अब्ला नोंसोरनो फानदों एसटिखौ बुंनोथ' हागौमोन इनडाइरेक्टलि माबा मोनसेथ' बुंनो हागौमोन नोंथाङा माबायदि मानसि जाखो बेलाय दे बुंलाय माबायदि लिडार बियो दे बुंनाय रायजो राजा नोंथांमोन जायफ्रा बिनो भट होदों आं बिसोरखौसो बुंदों दे रायजोफोर जायफ्रा फानिराम ब्रह्मखौहाय भट होनानै देरहाहोदों बिसोरखौसो आं बुंदों बेबायदि बाथ्रा खोनासंनोसो नोंथांमोना बेखौहाय देरहाहोदोंमोन नामा बियो लिडार नङा नामा बिसोरबायदि मानसिनि बुंनाय रावखौसो सरकारा खोनासङो आं बायदिनि बुंनायखौ खोनासङा नों बायदिनि बुंनायखौ खोनासङा नाथाय बिसोरबायदि लिडारनिखौसो खोनासङो सरकारा मिथिबाय दा मा बर' हारिया अलखदाव गोग्लैलाबो नोंथाङा मिनिनानै सरकारनि फैसा बुथुमनानै जिरायनानै थागोन नामा माखौथो लिडार जाखो अब्लालाय लिडार बिबानखौनो एंगार नोंथाङा दामाव मेल्ला दङ मानसि हारि अनफावरि मेल्ला दङ एसे लाजिनो सोलोंदो रायजो राजा नोंथांमोनाबो आर'नाइल' गानहोनानैहाय सरकारनि थाखाल' बुथुमनानैहाय जिरायनानै जाब्ला जानाय नङा खामानि मावनो ओंखारदों जुदि माव रायजो राजानि थाखाय खामानि माव एसटि होयोब्ला मा जागोन बेखौबा नोंथाङा मिथिया खोमा नोंथाङाथ' मिथिनांगौ अब्ला मानो फंसेबो बाथ्रा बुङाखै दिनै बिश्वजित दैमारिमोन बायदिया स्ट्रंलि बिथांमोनाबो अपोज खालामदों इनडाइरेक्टलि रबिराम नार्जारिमोन बायदिया इनडाइरेक्टलि डाइरेक्ट खोथा बुंदों सापर्ट गैया होननानैहाय गासैबो सापर्ट गैया होननानै बुंजोबदों नाथाय नों मानो फंसेबो बुंनो हायि जालायखो सोर नोंलाय दा बेबायदि मानसिखौहाय बर' रायजो राजाफ्रा मा होननो सानो कमेन्टआव फोरमायहरदो रायजोफोर थामथियाव फैदो दिपेन बर' सारा मा बुंदों खोनासंग्रो जिथु गोबां बिगा हायाव दायो लुफुंनाया हर सान सोलिगासिनो दङ दा बाथ्राया ससियेल मिडियायाव सोलिगासिनो दं जे गावनिखौ नागारहरो गुबुनखौ बजबो बे बाथ्राया सोलिदों आङो बिनि सायाव जेबो कमेन्ट होनो लुबैया खोथाया जाहैबाय जुबिन गार्गआ आसामनि हार्टथ्रब बयबो हारि हारिसा माने 40टा भाषायाव 38,000 बे मेथाइ खनदों आरो बर' मेथाइबो खनदों बिथांनि जोनोम साना 18 नभेम्बराव जागोन बिथाङा अबथिरायै जिउ गोमालांबाय बिथांखौ मार्डार खालामनाय जादों बिथांखौ मा परिबेसाव बुथारनाय जादों बिनि थाखाय जों जास्टिस नांगौ दा गभर्नमेन्टआ मा प्रग्राम लादों मा इनिशिएटिभ लादों बे आप टु दा गभर्नमेन्ट आरो बिनि सायाव आङो दा जेबो बुंनो लुबैया जुबिन गार्गखौ जों बयबो मान होयो आरो जोंनि जायफोर बड'लेण्ड सोमावसारनायनि जायफोर सहिद जायफोर बिर जोहोलाव जोहोलावजो बयखौबो मान होनांगौ रावनिबो फारसे खम जानाङा दा बेखौसो आं हास्थायो गोजोन्थों आङो बिनि सायाव जेबो कमेन्ट होनो लुबैया खोथाया जाहैबाय जुबिन गार्गआ आसामनि हार्टथ्रब बयबो हारि हारिसा माने 40टा भाषायाव 38,000 बे मेथाइ खनदों आरो बर' मेथाइबो खनदों बिथांनि जोनोम साना 18 नभेम्बराव जागोन बिथाङा अबथिरायै जिउ गोमालांबाय बिथांखौ मार्डार खालामनाय जादों बिथांखौ मा परिबेसाव बुथारनाय जादों बिनि थाखाय जों जास्टिस नांगौ दा गभर्नमेन्टआ मा प्रग्राम लादों मा इनिशिएटिभ लादों बे आप टु दा गभर्नमेन्ट आरो बिनि सायाव आङो दा जेबो बुंनो लुबैया जुबिन गार्गखौ जों बयबो मान होयो आरो जोंनि जायफोर बड'लेण्ड सोमावसारनायनि जायफोर सहिद जायफोर बिर जोहोलाव जोहोलावजो बयखौबो मान होनांगौ रावनिबो फारसे खम जानाङा दा बेखौसो आं हास्थायो गोजोन्थों गोसोआव दुखु मोनदों रायजोफोर दे हाग्रामा महिलारि बिथाङा मा बुंदोंमोन नोंथांमोनाबो खोनासं बेखौहाय बेनि उनावसो आं बुंदों रन्जन दैमारिनि बेलायाव मा बुंनो सार रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो आं बेयाव टाइम लादों रन्जन दैमारिनि बेलायाव मा बुंनो सार रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो आं बेयाव टाइम लादों जोंहा दिनै जारिमिन दंना गैया बेखौ लानानै सानबाय थानायनि सम गैया जोंहा राव हारिमु दं
राव हारिमुखौ लानानै जोंनि सिनायथिखौ लानानै बुहुमनि बिखायाव बिथाङा बाथ्राखौ क्लियारलि बुंदोंमोन रायजो राजानि सिगाङावहाय जाहाथे एक्स एनडेबिनि न'खर एक्स एनडेबि आरो बिनि जाथि खुरमाफ्रा हाग्रामाखौ मोजां मोनो ना नाथाय आं सिगांनिफ्रायनो बुंबोखादों हाग्रामाया एनडेबिखौ मोजां मोना दिनै जों मा नुदों गावनि दावहारु जोहोलावफ्रा जिउ गारनानै थैनानै थांबाय दा बेखौहाय सिगांनिफ्रायनो बियो मोनसेबो खाम्फाबो बानायाखै गोसोखांखायाखैबो बेखौबो जों नुखादों आरो जायफ्रा जेलाव जोबनानै दोनजादोंमोन गोदान सरखार फैजासिमहालागै थांनाय नभेम्बरखौनो होननानै बुंदो जोङो थांनाय समसिमहालागै जों बर' हारिफ्रा एक्स एनडेबिनि जेलनिफ्राय गनाय सासेबो नुवाखैमोन नाथाय इउपिपिएलआ नारा नाथा नाजानाय प्रमद बर'नि नारा नाथा नाजानाय बिसोरनो सुक्ति खालामदों हिसाबै अपोजिशना हेंथा होदोंब्लाबो बिसोरो जेलनिफ्राय बख'दों आरोबाव बख'बावोमोन नाजागासिनो दङमोन बिसोरो मानोना हेंथाया जाहैबाय अपोजिशन पार्टिफोरनिनो हेंथा सोमजिनानै थानायनि थाखायनो आसाम गभर्नमेन्ट भारत सरकारा बे खामानिखौ मावफुङाखै दिनैबो बेनो जागोन नोंथांमोना नायना आं सिदा बुंखायो बिपिएफखौ सापर्ट खालामग्रा बिपिएफनि मानसिया सासेबो एनडेबिफोरखौहाय सापर्ट खालामा एनडेबिफ्रासो मा बुजिदों आं मिथिया नाथाय आं एनडेबिफोरखौ मोजां मोनो रायजोफोर मिथिबाय दा एनडेबिया जोंखौ रैखा खालामदों हिसाबै आं बिसोरखौ मोजां मोनो खाम्फा बानायनांगौआ गार्डेन बानायनांगौआ एक्स एनडेबि मुंख्लंफोरनि थाखायसोमोन हाग्रामा महिलारि नोंथां नाथाय नोङो सोरखौबासो थांखिग्रोनानै सोरखौबासो नोजोर होग्रोनानैहाय दिनैनि समावहाय गार्डेन बानायनो आवगायदों आं बुङा बिथांनि थाखाय बानायनो नाङा होननानैहाय आङो बेखौसो बुंगोन बिनि सिगां जोंहा मुंख्लंफोर दङ बेसेबांबा गिदिर गिदिर मुंख्लं जानानै थांबाय नाथाय बिसोरनि खाम्फाखौहाय नों गोसोखांदोंना गायसनदोंना नों नै बेखौसो आङो मोजां मोनाखै बायदिफोर मिथिबाय दा अब्ला हाग्रामाया मा बर' नङा खोमा हारसा नामा हाग्रामायालाय जाय जाथिया जोंखौ दिनैसिमबो बिमा बाथुलनि नोजोरजों नायगासिनो दङ दिनैसिमबो जोंखौ गाग्लिगासिनो दङ बेनिसो बिथाङा दिनैहाय हाखु दाखु खामानि मावनाय जोङो नुनो मोनदों अब्ला बेबायदि सरकारखौ मा बुङो रायजो राजाफ्रालाय दा बेखायनो आं सानदों रायजोफोर बेबायदि सरकारखौहाय जेनजि बायदि खालामनांगौ बेखौ सोर खालामनो हागोन फरायसा आफादा मावोब्लानो साफ्रोमबो रायजो राजाया बेयावहाय सापर्ट खालामगोन रायजोफोर गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि